बयनोबो हामबाय आरो खुलुमनाय जासिबाय। जिसु ख्रिस्टखौ बिश्वास खालामग्रा बर'ल' नङा, गासैबो गोबां समस्यानि सम्मुखीन जागासिनो दङ आरो बांसिनै राजनैतिक भाबै, सामाजिक भाबै बांसिन निदान सफैनायनि परिस्थिति जोङो नुबाय थादों। बेखायनो नोंथांमोनहा बांसिन गोरा जानानै खौसे बेबायदि हालोदखौ उथ्रिनांगोन। नोंथांमोननि इसोरखौ जि फोथायनाय, बे फोथायनायानो बायह्रानिफ्राय जेसेबांखि हेंथा फैया मानो बे हेंथाफोरखौ सौसिनो हानायनि गोहो बयनोबो होगोन। नोंथांमोनजों बोसोरफ्रोमबो बे फोरबोआव नुजाफैबाय थानो मोनो, जोबोद मोजां मोनो। देग्लायबो आरोबाव नोंथांमोनजों नुजाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। क'क्राझारनिल' नङा, गुबुन गुबुन जायगानिफ्राय बाहाय फैनाय बयबो बिदा फंबाय, बिब' बिनानाव, नोंथांमोननि मोखां नुनानै जोबोद गोजोनो। दिनैनि बा जाबाय थानाय बे फोरबोनि दारैहाय जि सावरायलायनाय, जोंनि उन्दै उन्दै फिसाफोर बिसोरनि भबिष्यत दानायाव मोजां मोजां आयदा निस्सय नोंथांमोनहा लानानै सावरायलायदों आरो बे सावरायलायनायनि रेजाल्ट हिसाबै, फिथाइ हिसाबै भबिष्यतआव जोंनि गथ' गथायफ्रा मोजां मेगन गेवथों आरो गाव गावनि इयुनखौ मोजाङै दाफुंना लानो हाथों, बेखौनो इसोरनाव खावलायनानै फोजोबबाय। गोजोन्थों। धन्यबाद, जोबोद साबायखर थाबाय।